नैबे टंला कलेजनि जि कनफारेन्स हल बे कनफारेन्स हलावनो दिनैनि जितु वमेन्स डे सेलेब्रेशन बे वमेन्स डे सेलेब्रेशनखौ खालामनो लादों दा जों थांनो नायनो थांगासिनो दङ जों दायो वमेन्स डे फालिनायनि जा हाबाफारि जा थावनि बेखौ प्रिपेरेसन खालामगासिनो दङ बिथाङा जाहैबाय टंला दखरा बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि देरसुं बर' बिथांजों लोगोसे मा बुंगोन दिनै वमेन्स डेनि सायाव दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव टंला दखरा एबसुनि सिङाव थानाय टंला जौमा फरायसालियाव दिनै इन्टारनेशनेल वमेन डे बेखौ फालिनो थामथिम जागासिनो दङ बियो दसे समनि उनावनो जोंनि जे हाबाफारि बियो जागायगोन अब्लाथ' जों थांनो सिगांथिंनो नै कनफारेन्स हलावनो जानो थांगासिनो दङ दिनैनि जा हाबाफारि नुनो मोननाय जादों बेवहाय माखासे मासिफोरखौ रेडि खालामना दोनदों आरो बे समावहाय नुनो मोनदों जितु जौसां बे जौसाङा नै बेवहायनो दिनैनि जिथुनाखि वमेन्स डे सेलेब्रेशन बे सेलेब्रेशनखौ नुनो मोननाय जादों बेवहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा मुसुखा सावगारि बे सावगारिखौ बेवहाय फज'नानै दोनदों थांनो जोङो सिगांथिंहाय दिनैनि हाबाफारिनि जा पोस्टार सावरायमेलबो बिथांमोना लानो नागिरदों मुलुगनां आइजो सान फालिनाय सावरायमेल नैबेनो जौसांनि बेनार नायबाय थादों नोंथांमोन बावैसोनि उनावनो दिनैनि जा सावरायमेल हाबाफारि बे हाबाफारिया जागोन आबुङै बिथांमोना दिनैनि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों दासिम फैगासिनो दङ नायगिरनाय नोंथांमोन नैबे जाहैबाय टंला जौमा फरायसालि बेनो आरो बे टंला जौमा फरायसालिनि बे कनफारेन्स हलावनो दिनैनि वमेन्स डे जा सेलेब्रेशन वमेन्स डे सेलेब्रेशना जानो थांगासिनो दङ नुनो मोनदों बे टंला कलेज टंला जौमा फरायसालि आं दायो टंला जौमा फरायसालिनि जा नयं बे नयंखौ दिन्थिलांगासिनो दङ नोंथांमोना टंला जौमा फरायसालिनि जा मेन गेट बे मेन गेटआ बिथिं दङ आरो नै बेयो जाहैबाय लांगोना टंला जौमा फरायसालिनि जोबोद समायना बे टंला जौमा फरायसालिया बेवहाय दं मुंख्लं खाम्फा दुलाराय फरायसा आफादनि नुदों नोंथांमोना आरो दंबायो बैथिंजाय बर' फरायसा आफादनि मुंख्लं खाम्फा नै बेवहाय दङ टंला कलेजनि लांगोना फोथारावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं खाम्फा बेवहाय टंला कलेजनि थासारि बियो जोबोद समायना बे टंला कलेजावहाय मोनथामबो स्ट्रिम जेनेबा साइन्स आर्ट्स आरो कमार्स बे मोनथामबो स्ट्रिमजों फोरोंनाय मोनसे जौमा फरायसालि बियो नायलांबाय था टंला कलेज